ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय साफ्रोमखौबो जय मासि होननानै खुलुमहरदों। दिनै आरोबाव मोनसे गोदान टपिक लानानै नोंथांमोनजों सावरायनो होननानै आङो फैफिनबावलायबाय। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, सोमोनांथाव बाथ्राफोरखौ नायबाय थानो थाखाय, सोमोनांथाव इसोरनि बोसोनफोरखौ सोलोंबाय थानो थाखाय नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैब्ला नैबे बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। आं बेबायदिनो सोमोनांथाव बाथ्राफोरखौ लानानै फैबाय थायो। दिनैनि जिथु सावरायनांगौ बाथ्रा, मोनथिनांगौ बाथ्रा, बेनो जाहैबाय मुसिनि गेजेरजों इसोरा 10 आज्ञा होदोंमोन, 10ता बिथोन होदोंमोन। बेखौ मानो इसोरा मुसिनि गेजेरजों इजराइलारिफोरनो होदोंमोन, बेनि ओंथिखौ दिनै मोनफा मोनफा आङो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बे आयेनखौ इजराइलारिफोरनो होनायनि ओंथिया मामोन, मानो होनांगौ गोनांथि जाखो, बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों बेखेवलांनो थांगासिनो दङ। दा बेवहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो लोगोसेयैनो गुबुनफ्राबो मोनथिनांगौ होनना सानोब्ला नोंथाङा शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ फारसे जोङो आवगायलांदोनि। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जेब्ला इजराइलारिफ्रा मिसर हादराव गोबांनिख्रुइ गोबां बांबोबाय आरो राजाफोरनिख्रुइ राजा आलादा राजाफोरा सोलायबोबाय, फाराव राजाया सोलायबोबाय, बिनि बिसानि उनाव बिनि बिसा जाबोबाय, बै समावहाय इजराइलारिफोराबो गोबांनिख्रुइ गोबां जाबोबाय, जसेफखौ बावनो हमबाय। बेनि उनावहाय मिसर हादराव इजराइलारिफोरा बान्दा जानो गोनां जाबाय, बान्दा बैनो गोनां जाबाय। इजराइल सुबुंफ्रा ओरैबायदि दुखु सैसोनो गोनां जादों फारावनियावहाय, बै मिसर हादराव, जेरावहाय खननै मोनजानांगौ, खनथाम मोनजानांगौ, खनसे मोनजानो गोनां जानो मोनजादों आरो लोगोसे गोबां खामानि मावनो गोनां जादों, गोबां बुजादों, बेफोरबायदि गोबां खामानि मावदों। बिसोरनि गोसोआव गाबखांदों आरो बै गाबनायखौ इसोरा मोनथिदों आरो इसोरा इजराइल माहारिखौ अनखांदों आरो इजराइल माहारिफोरखौ, गासै इजराइलफोरखौ मिसर हादोरनिफ्राय कानानसिम दैख'नो थाखाय मुसिखौ सायख'दों आरो मुसिया थारैनो फैदों आरो मुसिया इजराइलारिफोरखौ फाराव राजानिफ्राय दैख'नानै गोजा सागोरखौ बारहोनानै कानान हादोरसिम लानानै थांदों आरो बे हान्थिनाया गासै 40 बोसोर हान्थिनायमोन आरो बेनि गेजेरावनो गोबां जाथायफोर जादों। गोबांखौ बुङालाबानो दिनैनि जिथु सावरायनांगौ बे बाथ्रायानो जाहैबाय 10 आज्ञा, 10 कमान्डमेन्टखौ इसोरा मुसिनि गेजेरजों इजराइलारिफोरनो मानो होखो, दा बेखौल'सो बुंनो नागिरदों। अनजाग्रा प्रियफोर, सानसेखालि इसोरा मुसिखौ सिनाइ हाजोआव लिंहरदों आरो सिनाइ हाजोआव लिंहरनानै इसोरा मुसिनि गेजेरजों इजराइलारिफोरनो 10ता आयेनखौ इजराइलारिफोरनो गथायदोंमोन। इसोरा मानो बे आज्ञाखौ इजराइलारिफोरनो होखो आरो दिनै जों गासै मानसि माहारिनि लागै होखो, बेखौ बुंनो थांनायनि आवगायावनो बे 10ता आज्ञाया, 10 कमान्डमेन्ट्सआ मामोन बेखौ एसे जोङो नायग्रोनि। सेथि कमान्डमेन्ट, बेनो जाहैबाय आंनि अनगायै नोंसोरहा गुबुन इसोर दाथाथों। अनजाग्रा प्रियफोर, जों मानसि माहारिखौ दाग्राया केबल सासेल' इसोर, बे इसोरा जाहैबाय आदम हावाखौ दानाय इसोर आरो बे सोरजिगिरियानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। नाथाय दिनै बुहुमाव गोबां दङ जायफोरा गावखौ इसोर होननानै बुंना लायो, जायहा आदम हावाखौ दायाखै, जायहा बासायाखै, जिसु महरै फैनानै बासायाखै, रावखौबो पापनिफ्राय उदांस्रि होनो हाया। नाथाय गोबां मानसिफोर दङ, गोबां मोदायफोर दङ जायफोरा गावखौ इसोर होननानै बुंना लायो। दा बेयावखायनो इसोरा जागायजेननायावनो बुंखादों जे आंनि अनगायै गुबुन इसोरखौ दा खुलुम एबा दाथाथों होननानै मोनथिहोखादों। इजराइलारिफोरनि गेजेरजों 10 कमान्डमेन्टनि गेजेरजों बुंखादों। दानाबा नैथि बाथ्रा, नैथि कमान्डमेन्टआनो जाहैबाय खुलुमनो एबा सिबिनो थाखाय मुसुखा दा बानायथों। इसोरा मोनथिगौ दिनैनि जुगाव, दिनैनि बे समावहाय मानसिफोरा मुसुखाखौ खुलुमनो थांगासिनो दङ, मुसुखाखौ खुलुमगोन होननानै। बेयावखायनो गोदोनो मुसिनि गेजेरजों बेखौहाय रायथिखानानै दोनदों जे मानसिफोरा जेन मुसुखाखौ दा खुलुमथों, केबल इसोरखौल' खुलुमथों, बे बाथ्राखौ बुंथिखानानै दोनदों। दे दानाबा जोङो थामथि आज्ञाखौ नायदोनि। बेनो जाहैबाय इसोरनि मुंखौ नंखाय बाखायै दा बाहाय एबा दाला। ब्रैथि आयेन, बे ब्रैथि आयेनानो जाहैबाय साबातनि सानखौ गोथार लाखि आरो बेखौ बे सानावहाय खुलुमनाय सिबिनाय खालाम, इसोरखौ खुलुम। बे बाथ्राखौ गोदोनो इसोरा मुसिनि गेजेरजों मानसिफोरनो होखादों, खुलुमनाय सिबिनायनि सम। दानाबा जोङो थांदोनि बाथि आज्ञाखौ नायदोनि। बेनो जाहैबाय गावनि बिमा बिफाखौ मान हो, गावनि बिमा बिफाखौ मानि, गावनि बिमा बिफानि बोसोनाव सोलि। अनजाग्रा प्रियफोर, मुसिनि गेजेरजों इसोरा बे आयेनखौ बाथि आयेन होदोंमोन। दानाबा जोङो नायदोनि द'थि आयेन, बेनो जाहैबाय मानसि दासिथा।
अनजा ख्रिस्ट' प्रियफोर जों बे बाथ्राखौ दिनै गोसोखांनांगोन। दिनै बुहुमाव गोबां जिब जुनारफोरखौ दाउफोरखौ जानो थाखाय जेरै सिथारदों मानसिफोरखौ बेबायदि सिथारनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। नाथाय इसोरा जोंखौ आवगायावनो मोनथिहोखादों मानसि दा सिथार होननानै। दे दानाबा जोङो थांदोनि स्निथि आयेन एबा आज्ञायाव। बेनो जाहैबाय जिनाहारि दाख्लाम, बेबिसारि दाख्लाम। अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्रानि ओंथिखौ जों बयबो मोनथिगौ। दानाबा जों थांदोनि 90 नम्बरनि जिथु आयेन दङ बेखौ जोङो खोनासंदोनि। बेनो जाहैबाय सिखाव दाख्लाम। अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्रानि ओंथिखौबो रोखा रोखायै जों बयबो मोनथिगौ। सिखाव खालामनाया पाप जायो। दानाबा जों थांदोनि 9थि आयेनखौ नायदों। बेनो जाहैबाय नंखाय साखि दाहो। प्रियफोर जोङो दिनै गोबां जायगाफोराव नंखाय साखि होनायखौ नुनो मोनो। नाथाय इसोरा रायथिनानै दोनखादों नंखाय साखि दाहो होननानै। दे दानाबा जोङो थांदोनि जोबथा इसोरनि होनाय आज्ञा बेखौ नायदोनि 10 नम्बर। बेनो जाहैबाय गुबुननिखौ लुबैनाङा, गुबुननिखौ दा लुबै, लालस खालामनो नाङा। बेफोरनो जाहैबाय गासै 10ता इसोरा मुसिनि गेजेरजों इजराइलारिफोरनो होनाय जिथु आज्ञाफोर, जायखौ जोङो बाइबेलावहाय मोननो हायो। जाय जारिमिनखौ जोङो ओंखारलांनायनि 20 बालाब 3 सिरिनिफ्राय लानानै 17 सिरिनि गेजेराव गासैखौबो स्पष्टयै मोननो हायो। दा बाथ्राया जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर, आङो आवगायावनो भिडिअ जागायजेननायावनो सोंखादोंमोन जे बे 10 आज्ञाखौ इसोरा मानो मुसिनि गेजेरजों इजराइलारिनो होखो बै समावहाय, आरो दायो गासै मानसि माहारिनो लागै मानो होखो? दा बेनि फिननायखौ होनो थांगासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर बाइबेल सिरि फरायग्रोनि। बेनो जाहैबाय इब्रायारि 10 बालाब 16-17 सिरि। फोरबुआ होनबाय फैगोन सानफोराव आङो बिसोरजों रदाय खागोना बेनो, आंनि आयेनफोरखौ आङो बिसोरनि गोसोफोराव दोनगोन आरो बेफोरखौ बिसोरनि गोसोआव लिरगोन। आरो बियो होनबावदोंनो बिसोरनि पापफोर आरो बिसोरनि इनाय मावनायफोरखौ आङो गोसोखांबावलिया। प्रेज द लर्ड। इसोरा मुसिनि गेजेरजों जिथु होनाय आयेन दङमोन, बे आयेनखौ होनायनि ओंथिया बेनो। इब्रायारि 10 बालाब 16 सिरियाव जेखौ बुंदों आंनि आयेनफोरखौ आङो बिसोरनि गोसोफोराव दोनगोन आरो बेफोरखौ बिसोरनि गोसोआव लिरगोन। इसोरनि हास्थायनाया बेनो जे बे आयेनफोरखौ गोसोआव दोनगोन। जेब्ला सासे बेक्तिनियाव बे 10 आज्ञाया थागोन, गोसोआवहाय थागोन, अब्लाना मा जागोन? सानफ्रोमबो जोङो सैथो इसोरखौ खुलुमनो मोजां मोनगोन, सैथो इसोरनि फारसे थानो गाहाम मोनगोन, बेखौ दाव खालामनो मोजां मोनगोन। मानोना 10 आज्ञाया जोंखौ फोरोंदों बिमा बिफाखौ मान होनाय, जिनाहारिखौ दा खालाम, गुबुनखौ दा हास्थाय, गुबुननिखौ दा लुबै, मानसि दा सिथार, सिखाव दा खालाम। गासैबो बे बाथ्रायावनो हाबनानै दङ। आरो बे गासै बाथ्राफोरखौनो जिसु ख्रिस्ट'आ, इसोरा गावनो मानसि महर फैनानै जिसु ख्रिस्ट' जाफैनानै बे गासै आयेनखौ कमप्लिटै जाफुंहोदों, जायखौहाय जोङो मोननो हायो। बेवखायनो जहननि 10 बालाब 10 सिरिया ओरैहाय बुंदों, नाथाय बिसोरो गोथांखौ मोननाय बादि आरो गोथाङा बिसोरनियाव उसिफावनाय बादि आङो फैबाय। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर जोङो पारफेक्ट नङा, नाथाय जोङो नाजानो हायो। इसोरनि जिथु बोसोन, इसोरनि जिथु 10 आज्ञा होनाय, बे 10 आज्ञाखौ जोङो सानफ्रोमबो दैलि लाइफआवहाय जोङो नाजानांगोन, सेस्था खालामनांगोन इसोरा जेरै बुंदों बेबायदि सोलिनो थाखाय। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर साफ्रोमबो इसोरनि बोसोनखौ मानिग्रा, ख्रिस्ट'खौ मानिग्रा बेक्तिनि थाखाय इसोरा जोंनो लागै पुरस्कारखौ दोनखादों, बान्थाखौ दोनदों। दे अब्ला प्रियफोर बे बोसोननि गेजेरजों, बे बाथ्रानि गेजेरजों जि 10 आज्ञानि बाथ्रा बेखौ नोंथांमोना गोसोखांनो हादों। आरो 10 आज्ञाखौ जोंनो होनायनि ओंथिया बेनो जे जोंनि गोसोआव जेन सानफ्रोमबो इसोरखौ लानानै जिथु बाथ्रा दङ बेखौ जेन जोङो लागारबो गोसोआव दोनबाय थानो हायो आरो इसोरनि बोसोन बायदि सोलिनो हायो। बे ओंथिखौ लानानै इसोरा जोंनो बे 10 आज्ञाखौ होदों। अनजाग्रा प्रियफोर दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसिम दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड। हालेलुया। जय मासि होनना आंनि भिडिअखौ बेसिम दोनथ'बाय। थेंक इउ।